हेलौ लोगोफोर, नोंथांमोननो दिनै आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो आखायाव लादों जे माबायदियै पान कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनो हायो। स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। गिबियावनो नोंथांमोना क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लानायनि उनाव बेयाव सार्च खालाम। इनकाम टेक्स होनानै सार्च खालाम। सार्च खालामनायनि उनाव बेबायदि मोनसे पेज ओपन जागोन। जानायनि उनाव बेयाव इनकाम टेक्स दं। बेयाव इनकाम टेक्सखौ नोंथांमोना थु। इनकाम टेक्सखौ थुनायनि उनाव बेबायदि मोनसे पेज ओपन जागोन। बेखौ नोंथांमोना गिबियाव दानना लाग्रो। दाननायनि उनाव बेबायदि मोनसे ओंखारगोन। ओंखारनायनि उनाव बेयाव गाहायाव नुगोन नोंथांमोना लिंक आधार होनाय। बे लिंक आधाराव थु। थुयोब्ला बेबायदि मोनसे पेज ओपन जागोन। बेनि उनाव नोंथांमोना बेयाव गिबियावनो पान कार्डनि नोंथांमोननि नाम्बार बेखौ फिलआप खालाम आरो आधार कार्डनि नाम्बारखौबो फिलआप खालामनानै लानायनि उनाव नोंथांनि नामखौ क्लियारै बेयाव हो। बेयाव नोंथांनि आधार कार्डआव मा नाम दं बेखौ नोंथाङा हो। उनाव सेकेन्डआव आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ इन आधार कार्ड बेखौ नोंथांमोननि जुदि आधार कार्डआव इयारा आन्था दङब्ला नोंथांमोना बेखौ टिक खालामजागोन। आरो जुदि डेट आरो मान्थआबो दङब्ला नोंथांमोना बेखौ टिक मार्क होनाङा। बेनि उनाव आइ एग्रि टु बेखौ नोंथांमोना टिक मार्क खालाम। खालामनायनि उनाव केपचा कड होननाय मोनसे दं। बेखौ नोंथांमोना इमेजखौ नायनानै बे सिंनि ब्लेंकआव फिलआप खालाम। नोंथांमोना जुदि बेखौ बुजि मोनाब्ला रिफ्रेश खालामनानै गोदान इमेज लाजागोन। लानायनि उनाव नोंथाङा बेखौ लिंक आधार थुनानै होबानो नोंनि पान कार्डआ आधार कार्डजों लिंक जागोन। स' बेखिनियानो। थेंक इउ।